फैलाया जेरावनो थाङो बेयावनो आंखौ हाबा जाबाय होननानै दावराव खालामो दा नोंथांमोना आंखौ हाबा जादों होननानै मायाव सिनायगोन मालाय हिनजावफोरखौथ' खाफालाव फथाफोरमान हाबा जाबाय होननानै सिनाय हायो हौवाफोरखौ मायाव सिनायगोन बेखौनो फैलाया सानस्लाबाय थायो जेराव थांनायावनो गोसोथोयो सानै साथाम लायो फैलाखौलाय हाबा जादों मायाव सिनायगोन दा बेखायनो क'क्राझाराव दाख्लैबावै आइजो आफादफ्रा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै रहाय मालाय बुरिफ्रा खोमा फारनै थानायजों हाबा जानो मोनबाय जोंहा खोमा फारसे गैयिजों हाबा जानोसै ओरैजायबो बारा मोजां जायाखै होननानै प्रस्ताबखौ नाखस खालामबाय हा गैयाथाय गैया गन्थंखौनो ख्ला गन्थं गैला माने हाबा जाबाय बेखौ बारा मोजां मोनासै जोबथारनायाव क'क्राझारनिफ्राय सासे आइजोआ मोनसे प्रस्ताब होबाय हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्ला ख्ला सिनायाव थख्ला ख्ला जाबाय माने हाबा जाबाय दाना खायसे खायसे हौवाफोरखौ ना गोसोम लेनदायदाय हाथाय ओरैजाय फारनै फैलायनाय ओरैजाय बाहेरायाव फैनाय दाना बिसोरजों मोनायाव उन्दुजाबा माबायदि नुगौ रायखस बायदि आंखौ जा नुगोन मोजां जादोंना हाय प्रस्ताबा ओरै जाहैबाय मोजां जायासै प्रस्ताबा होननानै बेखौबो नाखस खालामबाय दा नोंथांमोना हौवाफोरखौ मायाव लागाम लगायगोन जोंनिथिं गोबां साब्रै साबा लादों नोंथांमोननिसो लादों ना लायाखिसै लानाय गैयाना सानै साथाम लानाय गैया जोंनिखाय गोबां सोलिबाय दं बेखायनो आइजो बिथांमोनखौ आं बुंनो लुबैयो नोंथांमोना हौवाफोरखौ मोनसे लागामाव दोन माने हाबा जानाय लोगो लोगो गामसा गोजा गानो गामसा गोजा गाननाय माने हाबा जाबाय नङाबा बारगोन बेखौनो फैला चान्स लाबाय थायो रायजोफोर जियानो जा रायजो नोंथांमोन दाख्लैबावै जों गामियाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बेखौ बुंसै आं बुंनानै बिदाय लानोसै नोंथांमोनजों लोगो मोनलायना जोबोद मोजां मोनदों लोगो मोनलायबाय थागोन ओमफ्राय जोंहा जोंनि हायनामुलि पार्ट 7 जुलाइआव शुटिं जागोन शुटिं जानानै मथा मथि सेप्तेम्बरालागै नोंथांमोना नुगोन जोंखौ जेरै अनसायदों बिदिनो अनसायबाय था एबारनि आरो सुपारहिट जाबावगोन घटनाखौ मा आं दानो बुंथ'वा नोंथांमोना नायनानै गोजोननायखौ ला जियानो जा दाख्लैबावै पुर्निमायाव जों गामियाव नै दिनैनि पुर्निमानि बाथ्राखौ बुङा दै दाख्लैबावै पुर्निमानि मोनसे घटना दाना माहाजोन बोराइजों माहाजोन बुरैजों रायज्लायबाय दं हा जोंहालाय दिनै मा ओंख्रि जाबावगोन ओरै जाहैबाय दाना बिदि बुंनायाव माहाजोन बोराया बुंबाय नै बै रुवाथि आबैखौ लिंहर ओरै जाहैबाय रुवाथिया फैबाय मामोन आबै जाबाय नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै ओरै जाहैबाय दानिया फैबाय ओमफ्राय रुवाथिखौ बुंहरदों हायोब्ला एब्रब नायनानै लाबो एब्रबा थाब सेवो ओरै जाहैबाय आरोबा हायोबा देन्था गैयि नायना लाबो देन्था गैयाबा थाब सेवो ओरै जाहैबाय थिग बे समावनो दुलियाव सासे सिखावा माइ खावगासिनो दाना जोगोनाराबो बियावनो दङ दाना जोगोनारखौ लायबाथाय सिखाव हमजाखासिगोन उफाय गैयि जाबाय दा ओंखायनो सिखावा मोनसे आयदा खालामबाय खिबुखौ ओरै फेथें खालामना गामसाखौ ख्लोब खोबनानै लाबाय ओमफ्राय खिबुखौ जोगोनारजों समान खालामनानै लाबाय दा थांबाय रुवाथिया ओरै जोगोनारखौ दांग्रोमहैबाय सिखाव थाफ्लायावसो ग्रोब दांफ्लांबाय आयु माथो जोगोनारालाय बिल बिल सेरसै हा गुबुन थाइसेखौ लांनांगोन हा एब्रब नायनानै ओरै जाबाय ओरै थाइसे नागिरबा आरो आगदानि थाफ्लायाव ओरै ग्रोब दांफ्लांबाय आयु माथो बेखौ बिल बिल सेरसै माहाजोना बुंदोंमोन देन्था गैयिखौसो लांनानै हा देन्थायालाय बहा थाखरसै एबार ओरै देन्था नागिरबाय थाबाय सिखावनि फेन्दायाव ओरै थाफ्लायाव देन्था नागिरनायावनो सिखावनि खिबुआव ग्रोब दांफ्लांबाय ओरैजाय दाना मानसिनि खिबुआथ' जोगोनार देन्था गल'नायजों एखेना आयु माथो देन्थायालाय गल'बायसो ओरै जाहैबाय सिखाव आरो खिबुखौ खेबथागासिनो
बिसाला फाग्लि रुवाथियालाय माब्ला थाङोबा मेवनाया हामथारला सेवखोना माखोसो होननानै ओरै थुनाय बावलायबायसो सिखां खिबो दाना लेफे थांदों सिखां खिबो थुनायावनो हाबना गारबाय आयौ जोगोनारा सेवबायहाय जाजागोन ना जाजालासैनो ओरै मोनामसुबाय गेसाव जाजाबाय नोंलाहाय होननानै बेखौ लानानै गुबुन थाइसे लाना ब्लड फैद्रायजोबो हरसालाय खथ'नाया हरसिनेल आं थगायालाय फैलासो थगायो माब्लाबा थगायफेरांलायजोबो जियानो राजोनथांमोन बेयाव थानाय बाजै मादैफ्रा साबैसे बुजाफेराखै राव बुजाफेराखै गोदोनासो बुयोमोनलाय दानिया बुला दाना जों गामियाव सासे दंमोन ड्राइभार सेंग्रा मददा गोजौ गिदिर डेन्जार दादागिरि बुगोनबाथाय 6 बारसो बुखांबाय जोगोनबाथाय 6 बारसो जोखांबायानो सोबागोनबा 6 बारसो सोबागोन दाना बिमायाबो कन्ट्रल खालामनो हाला बिफायाबो दबथायनो हाला डेन्जार गामियावबो गिजोबो जायगायावनो गिजोबो डेन्जार दादागिरि दाना बेखौ हाबा होबासो एसे मोजां जासिगोन खोमाहाय मानसिया जाहैबाय ओंखायनो मा खालामबाय खायदा खालामनानै जबरदस्त हाबा लानो गोसो गैथारामोन खथ'नाया एसे गाज्रिबाबो रायजोनथांमोन एसे हाबा जानाय हिनजावफ्रा एसे बुजिनांगौ होननानै बाथ्राखौ बुजिहोदों मानो बेखौ बुंनाय जादों दा बुंगोन खोनासंग्रो दानिया बेखौ हाबा होबा जानाय नंला दादागिरिया बाजाराव माब्लाबा पुलिसफोरजोंसो लखबाव जोबना दोनहैजागोन बिदि साननानै हाबा होबाय लाबाय मानसिया ड्राइभारखा हाबा जानायनि उनाव मास मोननैसो न'आव थाबाय थानायनि उनाव मानसिया बेखारद्राय मोनबाय बेखार मोननानै बेखौ पान्जाबाव दोनहरबाय न'आव दोनबाय थाबा थिग जानाय नङा होननानै दोनहरबाय थांबाय दानिया जोंहा 7 मासो थाहैनायनि उनाव मा जाहैखो उदैया लासै देरबोनो हमदों बै ड्राइभारनिया दादागिरिना मा बेमार जाखोलै बेयाव नायबा जानाय नङालाय होननानै न'आव फैफिनबाय मानसिया फैफिननानै गामिनि गंसे फार्मासिस्ट दं बेयाव नायहैबाथाय बुंबाय आंनिया उदैया लासै देरबोदोंलै मा जादों होननानै गाबोन फुङावनो नोंनि पेसाबखौ लाना फैलाय दा बुंनो हानाय नङा जाहैबाय जागोन दे जाबाय दा फुङाव पेसाबखौ लाबोसिगोन आरामै बथलाव सोना दोनबाय हिनजावा आरो न' सिबनायावनो पेसाबा ज्राव गोलैगोन हिनजावा बया गिबाय एबार दाथ' गोलैबायबानो बुजाखासिगोन डेन्जारखा गोलैबाय होनबानो बुजाखाबाय ओंखायनो हिनजावा मा खालामबाय बारिखै थांनानै गावनो आराम लाना फैबाय गावनिखौ हिनजावा लाना फैबाय बुरिया दोनफैबाय होमब्लासो गोजोननाय मोनबाय दाना गरियानो ओंखाम जाखां आरिखां लाना थांबाय डाक्टरनाव लाना थांबाय लेबरेटरियाव नायबाय डाक्टरा आसुरित जाबाय आइहे खथ'नायाथ' बोरैबासो जाना दंलाय माथो हात फाग्ला नों लामा सामाबो उन्दुयोमोन नामा ब्रा मा जाखोब्रा जाखोमानो खथ'नायाथ' बेलेग जागोन मा बेलेग जाखोब्रा जाखोमानो जानाङियाबो जादोंलै बुंब्रा मा जाखो जाबाय नोंनि गोरबोआवथ' 9 मासनि दंलै जाखोबाय सेस गरम जाजोब्बाय 9 मास जाबायबाथ' सिजारिनिबो उपाय गैला नर्मेल जानायनिबो उपाय गैला फाग्ला हुआ मानसि बया लाजिबाय दायो लामाजों फैयालासिनो ओरै दुब्लिजों फैनानै गावसानि थाइजौ बिफाङाव हेन्दां फासिनानै थैगारबाय बेखायनो आं बेयाव हाबा जानाय आइजो बिथांमोनखौ बुंनो लुबैयो हौवा हिनजावजों माब्लाबाबो नांलायनाङा गोसोनि बाथ्राफोरखौ बुंलायनो हानांगौ नै बिफा मामोन ओरै थोरैमोन ओरै खालामो होमबासो गोसोआ गोजोननाय फैयो गोसोनि बाथ्राखौ बुंलायनो हायो अब्लासो अनलायनाय फैयो नाथाय हौवा जाथि होननानै हिनजावखौ मालाय गादबबा माबोरै जानो नंगौना रायजोफोर बेखायनो जायफोरा हाबा जादों आंथ' जाथ'वाखै देनां जाबाथाय मिथिगोन दा मिथिथ'वा बेखायनो आं बुंनो लुबैयो हाबा जानाय गासैबो बिथांमोनानो हिनजावफोरखौ सरस्वती होननानै अननांगौ माइनाव होननानै अननांगौ
नाथाय अननायावबो मानियावबाथाय फंफा फंनै बुनांगौथिसो नङाबा एसे बारद्रायनो नागिरो जियानो जा रायजो नोंथांमोनजों लोगो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों गोबां आर्टिस्ट दंबावो माब्लाबा लोगो मोनलायगोन दिनै नैबे सेन्ट्रेल बाथौनि नैबे मेलाव फैनो हानानै